Kucing Rudi sebenarnya. Betul orang lah. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ वाट्सएप क्लास बरनायनि थाखाय मबाइल लोगोफोर ओमफ्राय आं दा थांनो ओंखारबाय नै रेडि जाबाय पुरा ओमफ्राय मबाइल स्टिक लाखाबाय दिनै माने बियानि पुरा धामाका भिडिअ लानो सानदों आंना लोगोफोर दा देखायजोबगोन गासैखौबो संनायनिफ्राय लानानै गासैखौबो आं अमा समा गासैखौबो देखायजोबगोन संनायफोरखौ देखायजोबगोन आरोना लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबाय थ' आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान हेल्पसन फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर दा जों थांनो ओंखारबाय बिदिबा नायबाय दोनसै हायर फैलायबाय नै राङापानियाव गोदान मासे दामबावबाय लोगोफोर नै माब्रै जाबाय आरो बिया बुंखादोंमोन आं माब्रै गोदागोन होननानै बारा जाला बियो 55 55सो थांगोन आरो मेक्सिमाम बिदि हमना दोनबाय आं 55 नो ओमफ्राय बिसोरना नेम दंनो आरो एकदम 10 केजि एक्सट्रा फेन्दा खालाबसे लांखानो हिनजावखा लागोना लांगोन आरो ना ओइ सेखाना फैब्ला गोदान आं थाब सौफैनि जाफ्राम जोब्बायानो दा हिनजाव लागायना मोनफैयाखैना दा मोनफैबाय आं प्रक लोगोफोर जाय मोजां मोनो कमेन्ट खालामगोन संगिरि नैबे जोंनिया केप्टेन गामिनियाव एकदम 50 केजिबाबो हारसिं सङो कन्टेलबाबो हारसिं सङो बोरै मोनदों ओइ संनाया एसे बुंना होदो मोजां मोनदोंना एकदम दिनैनि माने हाबा जागोन माबानि आरोना हिनजाव गोदाना जाहैबाय एकदम ओरै सुबुनकाटा बाक्सा मा होनो सुकि खाथिनि आरोना लोगोफोर जाय सिनाय जायगाया गिदिंग्रायानो दंखायो गावासो गिदिंनो रोङाखै एकदम लाइन ओइ संनायानो बुन्दामुदि आदसा बिदि जाबाय गायनाय बिदिबा नै स' लोगोफोर मियानो गोदाखामोन होनलाय आरो माथामनि दं बेयाव बुन्दि मासेया 1 कुइन्टेल 18 केजि आरो मासेया 1 कुइन्टेल 7 किल' मोनसे ओमफ्राय मोनसेया 27 केजिमोन आरोना ओमफ्राय ना 27 केजि आरो लकेल दाउ बेसेबां लकेल दाउआ 10 केजि ओमफ्राय दिनै जोबगोन आरो मासे गोदाबावगोन मासेया बेसेबां जागोनलै 50 जागोन आरो मासेया ओमफ्राय नै संगासिनो बाय दाउ गोदागासिनो ओइयावहाय फानलु गोदागासिनो फानलु खाम बेदर जानगासिनो आरो दालियाबो आदा जाफ्रामबाय दालि संगिरिया नै बेदर जासिगोन आरो बेदर संग्रानि बेयाव मोनसे जानबावदों मोननै मोनथाम हायखांना होफैग्राया जोंनिया मिलायदो लुगैना दै एकदम दिनैनि माबायानो बेनि डिपार्टमेन्टनिया दाउ सावग्रा डिपार्टमेन्टआ नै फैगारनाया बोरै मोनदों दाउ संनानै गरम मोनदों गरमसो बियाया बायथिं दायो देखायगासिनो आरोना ओमफ्राय टाइमसो मोनगोन नामा दिनै एकदम देखायनो नाजानोसै एकदम थान्दा बरिया जादों एसे देखायनोसै आरोना जादो बेदराव मुंखि मोनदोंबो आदसा लाजिबा जाया नै जोंहा मावा दाङा जाफायनोल' नै मिया हरावबो नुवाखै दाबो नुवाखै जोंहा खननै जायो मिया हराव खनसे जाबाय खनब्रै जागोन दे गाबोन सानसे दंबावो आरो जानाया जाबाय था नै बे खामपेन्डालाय बिराद गिदिर आरो बे मोनसे आरो बिथिं मोनसे दं मोननै खामपेन्डाला जागासिनो माने फुङाव खामानि मावग्राफोरनि थाखाय आरो ओमफ्राय मैगं हादों नै बिथिं मैगं हादों बिराद जाब्रा खालामजोब्बाय दायो एकदम एसे गोजान जाबाय आरोना लामाया पुरा थांनाय फैनाया ओमफ्राय बिराद गोलाव बरिया नुदों नै मारै नुदों एसे कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो लोगोफोर ओमफ्राय एकदम फुंनिफ्रायनो रागाबा खामानि मावनानै थायो बेमपाटिफोरा मोनफैबाय आरोना लोगोफोर धामाका दाम कइसो नै दायो खामखौ होजेनबाय आरोना आलासिफोरनो ओमफ्राय जोङो खाम डिपार्टमेन्टआव
ओमफ्राय दिनै हायग्रा इसोर सोब रानना होग्रा आरोना गावबा गाव डिपार्टमेन्ट नोंसोरो हायखांना हरग्रा बेदर हायना हरग्रा दालि हायना हरग्रा बिथिं गावबा गाव खामानि आरोना दायो जों सानै खाम हायना हरग्रायाव बेजों जों दा आलासिफोरनो होगासिनो आरोना जाखुमादों नै जाखुमादों दे लोगोफोर खाम जानोसै दायो ओमफ्राय ग्रोबाय रानग्राफोरखौ एसे लानांगोन ना सिनायलायाखै दासो मोखाङाव नायदों आं मबाइल लानासो नायबाय आरो मोखाङाव मोजां लाना फै अबे गेब माबाजोब्बाय गोदोनि जाग्रोनायनि साइ बिदि होना गालांबाय नांलादांलै अबे मैगंखौ नांथ'लालै माइल' होलै अबेखौ सोलायना बेलेग लाबोदो बेदर रानग्रा पार्टि गावनि नङा लाबो जानानै नायनांगोन ना जों संनायखौ होदो बेयावसो आंनिया गेजेरावसो बेदरानो बेदरनो खामखौनो खम जागोन बेदरखौ बारा जानांगौ खामखौनो जाया बेदरखौ जागोन जोंनो फुथारनाय आरोना जाग्रा खामखौ ससमा लानायखौ होदो समान खालामग्रा समान खालामदो आर्मिनिफ्राय रिटायार जानायफोरा माबायदि हेन्डसाम दाबो ना नङाबालाय आर्मि मावग्राफोरखौ नायलाय माबायदि दाबो हेन्डसाम नुयो